Hambai media partner sungno tai puilano bubagrana phung kusangni khulumung tai hambai yakhara Mia 12 tarik 12 Februari sini kokborok Roman horop niti je TISF tai TSF borok kunui সংগঠন মিলিবই যে ত্রিপুরা রাজ্যনি রোমান হরপনি বাগै দাবি খালাইমানি সাকসেস जोंमानि तैयै बेलायखेना TISF न तै TSF न हामबायमायाफोर तै बंनि लगी लगी चिनि त्रिपुरा दफारक जे TISF बाय TSF न लगी नायरंनोबो पाइपलाया हामबायमायाफोर आबुनि बागै जों बोसकांनि सालबो যত সম্ভব उनसाक जों थानसा खालायो याप्रि बाक्सा खालायो जोंनि दफानाव थांनानै बागै तैबो जों थानसा खालाय सामुं थांनानै बागै हास्टेनि যত जोंनि खुंथाय बारार लुकुरकनो कबगो बोसकांनि जोंनि मानथाय सक्तानि दाबियावबो जों যতनो थानसा खालायो बुबाग्राना लगिरुइना जों त्रिपुरा दफानाव मोथांलायनि समाय थांगोन होननानै खावानसुगो मियानि जे आंदोलन जों যত लुकुरंनि फानबाय जे साक्सेस जोंमानि आबो पाइपलाया आनि मान्दाय ब्लक कमिटिनि इंगिबो ताई आं व्यक्तिगत इंगिबो पाइपलाया हामबायाफोर लगिरनायनोबो ताई TISF नबो ताई TSF रंनोबो पाइपलाया हामबायाफोर हामबाय